दासो बेलासियावसो जि सोंब्रब नागिरलायबाय नै सोंब्रबना दोनोनो जाब्रबनायसो जि सोंनायानो जाला दासो खैथा जाखोलै 12टा बारबाय दा 1टायानो जालायलांबाय आं जना नायलायनोसै एबार बिमानि जि सोंनायखौ आङो फारि लागोन नालाय बुरैबाय फारिफोरखौ लानायखौ बावगारदों ओंखायनो आंसो हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि फिन गोदान मोनसे भिडिअ बरायबाय जोंहा दिनै जि सोंबाय दङ मा जि सोंदों नायलांबाय थानाय फारिया दासो सोंखांनानैसो भिडिअ लाबाय बिमायाबो रायबाय थायो नालाय जोंहा मबाइल लाबाथाय गावगायना आरो हनै खुन्दुङानो हेब्रेजोब्बाय गोआ गुफुरसो मोननाय मा जादो फाइनेलि जोंहानो सोंखांजोब्बाय दायो रासो खायनोसै फारिया एबारना बेलेग डिजाइननि एबायसा लादों आरोना ओमफ्राय फारियाबो खायना दोननो हाबानो जागोन खायनानै गाबोन मानो नागिरदों अखा हाबा गांथाम गांब्रैसो हागोन हाया इनो बिराद हिंसाथारैबो जाबाय दे आइया मा हिंसा ओरैनो गाग्लिजोब्बायहाय रासो खायगासिनो नै जों आइया एम्फौ बादों खोमा हा बादो गथ' फिसा ओइ लिसा ओइ नायलाय नै दा हाय नट हाय गाइस आंनि दाम गोसानि आस्थाम ब्लार ब्लार जालायनायहाय नै बे एक्सिडेन्ट जानानै इदि जाना थाबाय आस्थामा माबा आस्थामा आसिया गुफुरफुर भिडिअफोराव स्रां स्रां नुजालायो नाय जोंहा गांबेसे लायदों जिखौ नोंथांमोना नायनानै बुंनो हायोबा दे बुं आं दसेनो खोन्थागासिनो दङ बेनिफ्राय बेलेग गुसुंथार नुदो जानि जिखौ गस्लायालाय मा नांजोबदो जिखौ जोंहा लादों एबार 14खानल' लादों आरोना बिदि कालारनि फालिखौ एबार ग्रिन गोथां लादों सिगांना गोजामोन माथो होनो हा कृष्ण कालार थोरहांसै ससेल' थोरनानै दोननोसै आरोना मोनाथारबाय फारिया बिहु फालि सोंदों एबारबो बिहु फालि एबार फिसा लादो बाङाय जिखो आनै फैदो आनै न' खाथिनि थोरना होनो ओरैनो दसे एबारबो आंनो लानाय आरोना फारिया नोंथांमोना माबायदि नुदों आंनि फारिखौ बिमाजों रायजागुलोनो लादों आं फारिखौ मोजां नुदोंना नुवाखै खोन्थाहर गाइसमोन
दिनै हिसानखौ थोरथ'ला सोनानै दोनबाय गाबोन थोरसिगोन ओंखायनो मा हामफुलियासो गानदोंमोन दहाय गाबोन थोरसिगोन जिखौ थिखांनानै दोनखाबाय अखाबो हायां हायां जासोगारदों खोमसि खोमसि जादों दाखा जोमै ओमफ्राय आं दायो जिरायनानै दं मेंदों दिनै समबार मानडे साथि लगायनांगौ मन्दिराव दुगैनोसै आं मैला ला नुथारबाय आंखौनो बोरैबा कलेजनिफ्राय फैना दुगैयाखैबो ड्रेसल' गास्लायनानै जिरायना थादोंमोन बेहायनो इसान सोंनो होननानै लिंबाय आंखौ ओंखायनो मेंब्रांब्रां नुदों आंखौ बाय बाय गाइस गाबोन लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय दिनैनि भिडिअखौ गाबोन लोगो मोनफिनगोन मर्निं गाइस नै जोंहा दिनै जि थोरनोसैयानो दिहुनबाय जि थोरगासिनो आं दानिसो उन्थिथारदो ओंखायनो मेगनफोराबो बुथे बुथे जालायदो गन्थङाबो गिदिरथार जाना थादों सिसान थोरनोसै आं थाराहाय माथो एसे गुरै ओमफ्राय गोबाव दोनदो माबा फानफैबायना थाबाय जोंहाया ओंखाम संहैदों आरोना फुंनि ओमफ्राय आङो हारसिंनो माबागासिनो हिसानखौ थोरगासिनो दङ हारसिंनो सद्द'खानल' मैयायो बेलासियावसो सोंना दोनदो ओमफ्राय दा थोरबाय नङा आङो आदुंगारि नङा आङो आदुंगारि हाबा हुखा आंबो रोंगौ दे हाबा हुखा आंबो रोंगौ दे नङा आङो आदुंगारि गामिनि सिख्ला आङो नङा आङो आदुंगारि हाबा हुखा आंबो रोंसाबगौ दे आंनि सल' खननाय मोजां खोनादोंना खोनायाखै गाइसमोन हारसिंनो बरिं नाङि बायसा सल' खनै खनै हिसान थोरनायनि मजायानो आलदाखा नैबेखौ जिया गुब्रुय बायसा होदों आरोना खुन्दुङा नङाबा गुब्रुनो नागिरो ओंखायनो जिदों बिदि खालामना होनांगौ जायफोर जि सोंखाग्रा मिन्थिखागौ खोन्थालायनाङा आंल' गोरों नङा होनलाय जाम्बिसो आंथ' दासो रोंजेननाय मालायखौबो खोन्थाबावनो नै हाखांनोसैयानो जोंहा भिडिअ लालायबाय आं दसेनो Tandayong. Bambar ko dyan. Ay, sensor na, sensor na. Isa! Oh! Oh!
तेरी अलावा नहीं है बातें दिल मेरा मांगे अपनी दुआ हंसते जावे तुम दिल मेरा मांगे उसमें तो तुमसे ज़्यादा मेरी मोहब्बत तुमसे खुद को मेरा पहचान इसानखौबो थोरखांनोसै आंनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां दे आइ होनहर आइ जाय आं देलाय खनसे साबस्क्राइब होनलाय नानिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होन नानिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो